जोङो गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौनिफ्राय फैदों आसामनिफ्राय जोङो सोनाब बेंगलावहाय नैबे आलिपुरदुवारनि नोरसिं गामिनिफ्राय दा बेवहाय नैबे न'खरावहाय बेवहाय जे लक्षिराम कार्जि आरो लिलि कार्जिनि न'खरावहाय नैबे जोङो गोदानै बाथौ गायसनफैदों आसामनिफ्राय फैनानै गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ कुटुमनिफ्राय दा न'खरनि मानसिफ्रा जोंखौहाय लेंहरनायखाय हांख्रायलायनायखाय जोंनि बे गसाइगाव जिल्लानिफ्रायनो आसामनिफ्राय जोङो आसारि गोथारिफोरखौ लानानैहाय जोङो दिनै बेवहाय गोदानै बाथौ गायसननो आगोलनिफ्राय दंखायोमोन बाथौआ नाथाय दिनै गोदानै गायसनफिननायखाय जोंखौ हांख्रायहरनायलाय जोङो दा नैबे न'खरसेयाव जोङो गायसननो हाबाय आरो जोङो दा न'खरसे दंबावो बे न'खरसेयाव जों गायसनहैबावगोन दा न'खरनि बेवहाय गासै फिसालाफोरखौ लानानै फिसाजोफोरखौ लानानै बिहामजोखौ लानानै आरो फिसाखौ लानानैनो जयैनो दा आंजों सारियावनो दंफायो दा बिथांमोनखौ जोङो दिनैहाय जोङो बाथौनि कयता नियम खान्थिफोरखौबो जोङो बुजायलांनानैहाय दिनै बिथांमोननिसिम जोंनि बाथौ जोंनि गोदोनि जे नियम खान्थि हिसाबै जोङो कयता बाथौनि नियम हिसाबै जोङो फालिलांनो थाखाय जोङो बोसोन होबाय दा दिनै बे न'खरनि मानसिफ्राबो गासिबो जोंनि बे गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गुथु आश्रमनि फैनायफोरखौ बिसोरबो साबायखर बावदों आरो आलो गोजोनै जाहाथे मोजाङै बाथौ सिबियारिफ्रा जोंनि बे सोनाब बेंगलना जाहाथे मोजाङै बाथौखौ सिबिलांनो हायो दा बेखौनो जोङो बिथांमोननिसिम जोङो दिनै बरायबाय बाथौ गौथुमनि जानानैहाय दा जोङो दिनै बेवहाय हाबाफारि लानाया जोंना बाथौ जेखौ जोंहा फेहेरनांगौ जोंनि आसामाव दंखायो जोंनि बे सोनाब बेंगलावबो जों गोबां जायगायावबो जोङो बिदिनो गायसनहैबाय फेहेरनो दिनै जोंहा सारा भारतआवनो जोंहा मुंदांखा हिसाबै जोङो दिनै गनायथि हिसाबै जोङो बाथौ सिबियारि हिसाबै जोङो गनायथि होगोन दा जोङो बे हिसाबैनो जोङो जेरावखि जाया मानो आसामनिल' नङा जोंनि बेंगलावबो आरो ओरैहाय जोंना ओरैहाय नेपाल दङ नेपालनिफ्राय ओरै अरुणाचल दङ ओरै मेघालय जेरावखि जोङो नैबे दार्जिलिंआवबो दङ दा जोङो गासिबावबो जोङो बाथौ गायसनहैनानै जोङो जोंनि बे बाथौनि जिखिनि नियम खान्थि हिसाबै जों फोरोंनानैहाय जोङो जोंनि बे बाथौखौहाय गेबेङै गुवारै जाथिनि धोरोम हिसाबै जोङो गेबेङैनो जोङो फालिलांनो थाखाय जोङो बयखौबो जोङो खावलायदों जोंनि सोनाब बेंगलावबो गोबाङानो बाथौ गायसनबाय आरो गोबाङानो जोंनाव बाथौ धोरोमखौ फालिनो लागै हमबाय फुंबिलिनिफ्राय जोङो दिनैहाय बेवहाय आगोलनिफ्राय दंखायोमोन जोंहा बेवहाय गायसनफैनाय गोदोनिफ्राय गायसनफैनायबो जोंना दिउरि आसारिफ्रा बिसोर रुंसारि जालांबाय बेवहाय 2009 मायथाइयावनो गायसनफैदोंमोन बिनिफ्राय नैबे नैथि थांखांबाय नैथियाबो 2017 मायथाइयाव जादों आरो दिनैहाय 2026 मायथाइयावहायबो जों 3 बार जाबाय जोङो बे बाथौआ एसे देरलायलाय जों बेखौहाय दिनै बेखौ जावखुफिननानै जों गोदानै गायफैफिनदों दा बे फारि हिसाबै जोंखौ लेंहरदों दा जोङो बेवहाय गोदानै बे फुराना जिहेतु सिजौआ देरलायनाय उसुबिदा जानायखाय जों गायसनफिनबाय दा गोदानैनो दा फुंनि हाबाफारि लानानै जोङो नैबे आसोरखौ लानानै जोङो बेवहाय सोनाब बेंगलावहाय नैबे न'खरावहाय आलो गोजोनै जों दा नैबे जोङो सिरिसे बाथौ गायसननानै होनायखौ आर'जजों लोगोसे जोङो सिबिबाय दा बेखौनो जों बे न'खरावहाय होखांबाय आरो जों गुबुन मोनसेयाव थांबावगोन दा बेखिनिसै